मैखुन बिलाइ मैखुनसो नै नोगोर गिदिर आगावनो जोंना फांखायानो गजोबबाय नायलाय गायसिमोन बहाय बानायगासिनोसो नै जों लारि नै फांखायानो गबाय गिदिंग्राया नै बिराद गोजौ नुलाय गायसिमोन सामफ्रामबो बावनो ना 6 इंसि 7 इंसि जालानो हिनजावफोरा होमब्लानो हानाय नंला दा होमब्लानो आइबोराय नै बेबो गिदिंला मा फाग्ला जाखो ए मारै जाला जोबखो बेबो जाला नै अबे डेन्जारखा जायगाया जों दा फांखा बानायदों गायसिमोन नै फांखाया जाला नै गजोबबाय नाट खुलिगासिनो दे नै ओरै दंजोबो नै ना बोरायजोबबाय बेबायदि खोबनांबाय मैखुनानो गाबाय प्लास्टिकसो खोबनांबाय नै बैसोरबो गिदिंला माखासेया बिसोरबो गिदिंला जों दा माबा खोबगासिनो नै मैखुन सिङाव बार हाबलांग्रामोन बियो माबानानै गैला नै अखाजों बुखारनानै बारहुंखा बारनानै दाबो जोमैजोब नै जोमै फुरा जोमैजोब दाबो जोमैजोब दा जाबाय फाइनालि जों ओंखारसै दंजोबो नै ओरैबो दं सानैसो सेंग्राफोर दंबावो दे माने गावनि बुस्थुखौनो खेबनानै हनो आरोना बिराद गिदिर मालनि भिउसा नै नोगोद मोजां गायसिमोन बिराद मोजां गोजौआव गाखोनानै थानो कम्पानि गोजौ थिं सायाव मैखुन बिलाइ मैखुनसो नै नोगोद गिदिर गिदिंबाय नै मैखुना नै ओंखारनोसै दा गायसिमोन नै ओरैसो ओंखारलांनांगौ गिलु फालुनो मानबायलांनांगौसो नै मानबायदोंसो आं